गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम जय हिन्द आसा खालामो आंनि गासै लोगो नोंथांमोना मोजाङैनो दङ। आं दिनै नोंथांमोननो फंसे बाथ्रा खोन्थानि। जोङो मालाबानि समाव सेन सायोना, बेनिफ्राय मालाबानि समाव सेनाव गोबां खांख्राइ हाबो। जों बे खांख्राइखौ न'आव लाबोनानै फैनानै बाल्थिङाव लखबनानै दोनफैयो। अब्लानो नोंथांमोना नाय बे खांख्राइखौ आं बे भिडिअनि गेजेरजों खोन्थानो थांगासिनो दङ। दिनै आङो उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोननि थाखाय बुजायनाय भिडिअ लाबोयो। बेनिफ्राय आंखौ गोबाङानो मा बुङो, नों गावनो जेबो रोङा, नों गावनो जाम्बा, नों मा बुजायनो फैदो, नों गावनो सिखाव। बाथ्राया बेफोरबायदि। दिनै आंनि साननाया बेफोरबायदि, फंबाय बिनानावमोन, आं सिखावआनो जाथो, आं गाज्रियानो जाथो, आं दखायदानो जाथो, नाथाय जोङो मानसिनो थुलुंगा होनांगौ। आं सिखाव होननानै सिखावनि बागै मानसिनो फोरोंनो मोना। आं मैयाबो बुंदों, जोङो हिंसा साननायजोंनो थैलांजोब्बाय। जोङो गुबुनखौ मालाबाबो हिंसा खालामनाङा। हिंसानि फिथाइखौ जोङो भगबाननिफ्राय मोनो। आं बेखौनो सानो, आंखौ जेसेबां मानसिया गाज्रि मोनथों, आंहा बेजों जेबो अरजाया। मानसिनि हिंसा खालामनायखौ आङो मोजांसो मोनो, नाथाय आंखौ भगबाना मालाबाबो हिंसा खालामनाङा। भगबाना नोंखौ हिंसा खालामगोन ना, नोङो मालाबाबो उथिफिननो हानाय नङा। भगबाना नोंखौ जाय खालि गाख्लायगोन, खोलैगोन, नों मालाबाबो उथिफिननो हानाय नङा। आरो नों उथिफिननो हायोब्लाबो नोंनियाव मायबा नङा मायबा मोनसे दागो थालांखागोन। दिनै आंखौ सोरबा जानला मोनला बाथ्राखौनो लानानै, नंखाय बाथ्राखौनो लानानै आंखौ सोरबा मायबा मोनसे बुंफायोब्ला ओरैबायदि मोजां मोनो मानसिफोरा बे भिडिअखौ लाना फैनानै दावराव खालामजोबनानै होगोन। नाथाय आं मोजां बाथ्रा बुंनायखौ मालाबाबो होनाय नङा। दिनै गोबां मानसियानो आंखौ नायनो बायो। आं रोङाब्लाबो आङो सोरबा उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोननो मायबा मोनसे थुलुंगा होनाय बाथ्राखौनो लाना गोबां मानसिया आंखौ रागा जोङो। दिनै जोंनि गेजेराव थुलुंगा होनाया गोबां खम। सैथो बाथ्राखौ बुंगोन आं, गाज्रि मोननाङा। सैथो बाथ्रा, जोंनि गेजेराव थुलुंगा होनाया गोबां खम। रावबो समाजाव थुलुंगा होनाय। जोंबो न'आव थांनानै दुनियानि मानसिजों थायो, दुनियानि मानसिजों बेरायो जमा जमा, नाथाय बेवहाय थुलुंगा होनाय बाथ्रा मालाबाबो सावरायनाय जाया, मालाबाबो जाया। जोङो बायदिसिना जाथायनि सायावसो जों सावरायनाय जायो। फंबाय, नों दा मा मावो, नों दा मा मावनो नागिरदो, नों बोरै थांनांगौ, बेनि बागै मालाबाबो सावरायनाय जाया। सिभिल लाइफआव, सहसाव, गामियाव बा जों जमा जमा जिरायना थानायाव जोङो थुलुंगानि बागै मालाबाबो सावरायनाय जाया। फंबाय, नोङो 20 बोसोर जाबाय, दा नों ओरै खालाम, अब्लानिया नोंनि लाइफआव ओरैबायदि जाहैगोन, बेफोरबायदि राव मालाबाबो जाया। नाथाय गोबां बायदिसिना बिथिंनि सायावसो सावरायनाय जायो। बेनिखायनो आं बुंदो, जोंनि गेजेराव थुलुंगा होनाया गोबां खम। आंनि मोजां बाथ्रा बुंनायखौ रावबो होनाय नङा। सोरबा आंखौ नंखाय नंखाय बुंनो हायोब्ला बेखौ आंखौ गाज्रि मोनजाथों होननानै, उमुखौ बेफोरबायदि बुंदो होननानै बे भिडिअखौ रानजोबना होगोन, दावराव खालामजोबना होगोन। आरो मोनसे भिडिअ नोंथांमोना नुदों खोमा मैया, थांखांनाय भिडिअखौ लाना फैनानै गोदान खालामना होफैदो। फैसानि अभाब जायाखै ना? गोबां फैसानि अभाब जादों खोमा। अभाब जाखागोन फैसानि। फंबाय बिनानावमोन, जिबनाव फैसानि अभाब जागोन, दाउटआनो गैया। बेनिखायनो उन्दै समाव रेस्ट लानाङा। उन्दै समाव बोलो थानाय समाव, आथिं आखाइ गोरा थानाय समावनो खामानि मावनो नाजा। जेब्ला 35 बोसोर जागोन, 40 बोसोर जागोन, अब्लानिया मेंगोन, मावनो हानाय नङा। बेनिखायनो उन्दै समावनो जा मावनांगौ मावखा, जेसेबां खारनांगौ उन्दै समावनो खारखा। उन्दै समाव बेरायथिंनायखौ खम खालामनानै ला। देनां आङो गोसो बायदि बेरायो, गोसो बायदि। सिगां उन्दै समाव बर'बो खारथिङाखैमोनबो, बेरायथिङाखैमोनबो, न'आवनो थायोमोन, फरायोमोन, जिम खालामोमोन। दा आं गोसो बायदि बेरायो। आंखौ आंनि न'नि मानसियाबो बादा होग्रा गैया। मानो होनोब्ला आंनो खामायो, आंनो बेरायो। उन्दै समाव आं बयजोंबो बाइकनि उन उन गिदिंफा गिदिंफा जुमाय
सिगारेट सोबथिं गिदिंबाय थानायमोनब्ला मा जागौमोन लाइफआ बैनिबो उन उन थांफा थांफा इन्जय खालामनायब्ला आंनि लाइफआ मा जागौमोन दिनैनि दिनाव आं बेरायनो मोननाय नङामोन मोनगौमोन बेरायनो आं मालाबाबो मोननाय नङामोन आं बाइकबो सालायनो हानाय नङामोन कारबो सालायनो हानाय नङामोन आं बेनिखायनो आंखौ जेसेबां मानसिया हिंसा खालामथों नाथाय आंखौ भगबानाल' हिंसा खालामना भगबानाल' आंखौ खालायनाङा आं बेखौल' भगबाननियाव बोर बियो आं जेसेबां हायो एसेबांनो उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोननो जौगानायनि थुलुंगानायनि गोसोआव जस मोननायनि आं बेफोरबायदि भिडिअ लाबोनानै बाथ्रा बुंगोन आरो रियेल लाइफआवबो आं लोगो मोनोब्ला बे गथ'फोरखौ आं बुजायगोन लायो लाया बिसोरनि बाथ्रा नाथाय आंनि खामानिया मा बुजायनाय आरो बुंनाय जों थुलुंगा होननाय बुस्थुखौ सहसाव मोना सहसाव होआ दा आङो नोंथांमोननो खांख्राइनि काहानिखौ खोन्थानानै होनोसै जों जेब्ला खांख्राइखौ बाल्थिङाव लखबनानै दोनो बुरजा खांख्राइ बे खांख्राइफोरा बाल्थिंनिफ्राय बारनलांनो थाखाय गावबा गाव मानखोयो बाल्थिङाव जोबोर फिस्लायो बिसोरनि आथिङा गोबां खस्थ'यै बिसोरो मानखोयो बेनिफ्राय सोरबाया गोजौथाराव मोनहैयो बिथिंबो मासे बिथिंबो मासे बिथिंबो मासे बेनिफ्राय बुरजा खांख्राइना माखासे खांख्राइफोराबो मा उन ओरै लारि लारि मानबाय फायो बेनिफ्राय उननि खांख्राइया मा खालामो सिगांनि खांख्राइखौ खेबथाहरो आथिं हरनायावनो बैनियाव नांथायो बेनिफ्राय गोजौनि खांख्राइयाबो मा जायो गोजौआव थांनो हाया बारनलांनो हाया मालाबाबो बे खांख्राइया सहसाव बारनलांनो हाया उननि खांख्राइनि आथिङा सिथाबनानै बे गोजौनि खांख्राइयाबो गोलैबोथारो नोंथांमोना मोजाङै नाय खांख्राइया मालाबाबो सहसाव बारनलांनो हाया बेखौ खांख्राइजों खांख्राइ खेबथालायजोबो रावखौबो थांनो होआ खांख्राइया जोंनि गेजेरावबो बेफोरबायदिनो फंबायमोन बिनानावमोन आदामोन बाजैमोन आदैमोन जों मानसिनि गेजेरावबो बेफोरबायदिनो सोरबा मोजां बाथ्रा बुङोब्ला बेखौ नों मा रोंगौ नों गावनो सिखाव नों गावनो जाम्बा सोरखौ मा बुजायनो फैदों जोंनि गेजेरावबो बेफोरबायदिनो मानसिखौ खोलैनो नागिरो गादबनो नागिरो आरो आं फंसे बाथ्राखौ बुंबावगोन हौवा मानसिफोरा माबा मोनसे गोरोन्थि मावोब्ला बे सारा जिन्दगि बेयो गाज्रियानो जाबाय आरो सिख्ला मानसिफोरा हिनजाव मानसिफोरा गोरोन्थि मावब्लाबो बेखौ दुनियाया एक्सेप्ट खालामो बे बाथ्राखौ गोसोआव लाखि फंबायमोन हौवा मानसिफोरा सारा जिन्दगि दायनिगिरि जाना थागोन नाथाय सासे सिख्ला मानसिया गाज्रि खामानि मावब्लाबो बेयो मालाबाबो दायनिगिरि जानाय नङा बेखौ दुनियानि मानसिया एक्सेप्ट खालामगोन बे बाथ्राखौ गोसोआव लाखि आं बेखौनो बुङो फंबाय बिनानावमोन हिंसा खालामनाङा जों खांख्राइ बायदि जानाङा जों मालाबाबो खांख्राइ बायदि जानाङा गुबुनखौ मालाबाबो हिंसा साननाङा हिंसा मावनाङा जोंनो भगबाना होगोन भगबानखौ फोथायनानै खस्थ' खामानि मावनो बानाङा सब जाजोबगोन अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जय हिन्द